खुलुमबाय उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि 98थि बोसोरसालिया जा जोनोम सान बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो फालिबोदों। थांनाय बोसोराव जोङो कालचारेल कमप्लेक्सआव जोङो फालिदोंमोन आरो बे समाव जोङो सरकारनिसिम खावलायदोंमोन जे बे 9 नभेम्बरखौ उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जा जोनोम सान बेखौ बर' हारिमु सान हिसाबै डिक्लार होनांगौ। बे खालि जाहाथे दुलाराय बर' हारिया बे उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जोनोम सानजों लोगोसे बर' हारिमु सान फालिनो हायो बेखौ जोङो खावलायदोंमोन आरो बे लेखायैनो थांनाय हराव बिटिआर सरकारा बेखौ बर' हारिमु सान हिसाबै डिक्लार होबाय। आङो साबायखर बावदों प्रमद बर' बिथांखौ। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बिथाङा उस्ताद कामिनी कुमार नार्जारीया सेंग्रा समनिफ्रायनो बर' हारिमुनि थाखाय मावबोबाय थादों बेखौ जों जारिमिनाव मोननो हादों आरो बिनि थाखाय जोबोद गोजोनथावना जे जों बर' हारिनि थाखाय उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जा जोनोम बियो बर' हारिनि हारिमुनि थाखाय आशीर्बाद बोर गोनां आरो जानो हागौ बिथाङा जोनोम मोनामोनब्ला बर' हारिनि जा हारिमु बियो जोबोद गोग्लैना थागौमोन। बेनिखायनो दिनै जोङो गोसो गोथारै बिथांखौ सुंग्रिदों, गोसोखांदों, खुलुमदों, मान बावदों आरो बे हाबाफारिजोंनो जोङो दिनै मोनसे सावरायमेलबो लादों जे उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जा बिहोमा बर' हारिमुनि सायाव बेखौ जोङो सावरायगोन। जोङो गोबां गेदेमाफोरखौ लिंनाय जादों, स्कलारफोरखौ लिंनाय जादों, जोंनि एमपि सानैखौ जोङो लिंदों, रायजो सभानि आरो लकसभानि, लोगोसे मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांखौबो जोङो लिंदों। बिथाङा सफैखाबाय आरो एमएलएफोरखौबो जोङो लिंदों, गासै इएमफोरखौ लिंदों। जानो हागौ बिथांमोना दानसे उनाव सफैगोन आरो जों बेबायदिनो जोबोद गाजा गोमजायै थांनाय बोसोरनिफ्रायनो फालिदों आरो बे एखे हाबाफारिजों जों देग्लायबो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावख' जोङो बेयाव फालिदों। बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जोनोम सान बेखौ फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। आगुफ्रावबो थाबाय मोनफा मोननै फिसा फिसौ हाबाफारिफोर, नाथाय दिनै सेन्ट्रेलि जिखिनि हाबाफारिखौ लादों मोजां जादों। जे समावनाखि बर' हारिमु एबा बर'नि बागुरुम्बा बेखौ मुलुगा मिथिया, मुलुगखौ बाद दोन, मुलुगखौ दोनथ'नानै जों जुदि क'क्राझार एबा आसामनि बाथ्राखौबो रायलायो, आसामावबो मिथियामोन। बै समावनो बियो 1958 मोन जानांगौ, 26 जानुवारियाव दिल्लीयाव लांलायलायनानै जे बाहाय मोनसे आइटेम थायो, माने 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव जे भारतनि जेसेबां थागिबि मानसिफोरनि संस्कृति बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि थायो। थ' दाबो दङ बियो आरो बेवहाय बे प्राइज मोननो हादों भारतनि गेजेराव। बेबायदि मोनसे थाखोआव बोखोनानै लांनो हानाय सासे मानसि, इंराजियाव जेखौ माने बुङो जे डयेन अफ बर' कालचार, बे डयेन अफ बर' कालचार माने बर'नि हारिमुवारि अख्राङाव बिसोर थरफा थरफा अलंबार, बिथांमोन नङामोनबा जों दिनै बर' हारिमुनि बेबायदि महरखौनो नायनो हायो। आरो लोगोसेयैनो दिनै जुदि बुंनो थाङो जे उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि बागै जे क'क्राझाराव जेसेबां रायलायनाय जायो, बेसेबांबा बोसोर आगोलनो दैखंखलारि जि दैमा बारनाय, ब्रह्मपुत्र बारनाय खोला ओनसोलाव दै दुधनৈ बार बांसिन रायलायखायो। बे समफ्राव माने बाहाय थांनानैबो बिथाङा फोरोंहैदों, बहुद बर'नि मोसानाय फोरोंहैदों आरो दिनै बेनिखायनो बेवहायबो दुधनৈ बायदि जायगायावबो जोबोद मोनसे डेभेलप माने फर्म अफ माने बर' डेन्स बहुदखिनि नुनो मोनो। जेरैहाय दा
बारदै सिख्ला मोसानायखौ दुधनियाव नङाबा जेरावबो नुनो मोनला स' दा बेबायदिनो कामिनि कुमार नार्जारिनि जि अबदान बेखौ जों बावनो नाङा आरो ओंखायनो दिनै हारिमु आफादनिफ्राय मोनसे एजेन्डा लायोबा गाज्रि नङा जे जों मडार्न कालसारेल इन्सटिटिउसनाथ' मेला दं जोंना डान्स एकाडेमि दं संगीत एकाडेमि दं मा दं खिन्थु बिथांनि मुङाव जोङो दा थागिबि हारिफोरनि हारिमुनि जि मोनसे फसंथान बा जेरैहाय कालसारेल माने जितु सेन्टार एकाडेमि बेबायदि मोनसे सिन्था खालामनो हायो आरो थागिबि हारिमुफोर बेखौ फसंनायनि मोनसे सिन्था खालामनो हायो दा काउन्सिल दं काउन्सिला मदद होगोन आरो दिनैनिफ्रायनो जुदि इनिसियेटिभ लायोबा जों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जेसेबां हायो मदद होनानै बेखौ फसंनो हायो जे बेबायदि एकाडेमि फसंनायनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामोबा खिलन्जिया मानसिफोरनि थागिबि मानसिफोरनि हारिमुनि बाथ्रा थ' बियो जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो सार जिहेतु मिरु मावख' हिसाबै बिथांमोना मोजां रोखोमनि जिरायसालि खाबु दा बिथांमोना प्रप'जाल होनांगौ काउन्सिलाव दाथ' काउन्सिल गभर्नमेन्टआनो मावजोबो बेखौ आरो बेबायदि मोनसे अफिस बिल्डिं लुनाय मानाय काउन्सिल सिङाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरावबो मावफाला आरो बेखौ काउन्सिलनोनो पावार होबाय खिन्थु काउन्सिलनो मोजाङै प्रप'जाल दासान्दि हयथ'बा मोनसे प्रसेसआव दं आं मिथिया सोंनानै नायनांगोन मोजां मावख' जानांगोन दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जादोंमोन एबसुनि 6 बोसोरिया आन्दलनाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नाजानायावनो बे हारिमु आफादा जोनोम जादों थ' बे समनिफ्राय लानानै दिनै हारिमु बिथिङाव जोबोद सोलायनाय लाबोदों गोबां खामानि मावदों खिन्थु दा जोङो मोसानाय दामनायावबो जिहेतु दिनैहाय मोनसे कम्पिटिसननि जुग जाबाय दा बाहाय मोनसे स्किल नांगौ जादों आरो जोङो दा कम्पिटिटिभ वार्ल्डआव मानसिफोरखौ जोंनि हारिमु दोरोंखौ हमथानायावल' दोनबाय थानो हाया जे बे थांनानैबो थानांगोन आरो बेजोंनो बेहा जिउनि मोनसे राहाबो मोननांगोन बे बिथिङाव दा ओंखायनो जोंनो बे मिउजिकआवबो मोनसे स्किलनि गोनांथि जादों आरो क्वालिटि इडुकेसननि गोनांथि जादों बे बिथिङावबो खामानि मावलांगोन होननानै आं सानो